बिथाङा सेल खालामगोन जायनो नांगौ 5000 हेल' गाइस नोंथांमोनखौ दिनै नैबे गोदान भिडिअनि गेजेरजों बयखौबो बरायलाय ओमफ्राय आंथ' लांथियायैसो दं दा लांथिया माने आं एसे दुगैनोसो फैदों आरो नोंथांमोना थाम्बनेलफ्राव नायनानै एसे मिथिखाबाय जानांगौ दिनैनि भिडिअआ मा रोखोम जागोन ओमफ्राय नोंथांमोना इन्टारेस्ट लानानै नायलांदो आं दा जायगायाव सफैखानानै दं ओरैहाय दं नों दुगैग्राफ्रा नेगासिनो फाग्लाफ्रा नायदोब्रा बेटारि गैयै डिसिलार लालायबोयो बोरो ओरै नाहरलाय फाग्ला बेटारि गैयै डिसिलार लालायबोयोनो गोदोनायावल' आलायनानै लायो बियो फाग्लाखा मानसिया ओमफ्राय दिनै आं दैखरनि दै गनायाव दंफैयो आरो रायजोफोर मानो होनोबा बोसोरफ्रोमबो गबाय थाखायो नालाय फैबाय थायो आंबो बोसोरफ्रोमबो दुगैनो दैया बिराद थान्दा नालाय दुगैनो मोजां कुल माने जों दहायनो फैदोंमोन बायदिसिना जाखांबाय लोंखांबाय ओमफ्राय नै दैखरनि दैया दा दसे थानानै देखायगोन आं ओरै नायजोब देन्जार नुखायो आरो भिउफ्रा बोरो बेटारि गैयै डिसिलार लाग्राया अफायाव थुबा मा जायो होनदों खिथालाय अफायाव थुबा खेबनाय जायो अन खालामनायखौ रोङा नों खोनादों देन्जार दै सोमना दोन नामा जाम्बा दै सोना खेबग्राखासो बियो दै सोना खेबग्राखासोथ' बाव फार्स्ट टाइम डिसिलारजों फट' खेबजा मोनहैनो नागिरनाय खुसिया लाजालामोन ओमफ्राय बेटारिया गैयानो जाम्बा बै साफुनखौ सोलाबायनानै खेब अरामसि साफुन बेजों मा खालामगोन जोंना नै आसला गोदोनि रियेल हिर'आ बोरैबामोनलाय नामा बेना सख्ल' बख्ल' जावैसो समर वाव बै बिफांखौ बिराद बरिया नुहुरो आरो ओरै जों बेजों फट' खेबजानो नागिरदोंमोन ओमफ्राय नैबे फाग्ला गरमजों बेटारिखौ लाबोफायासैनो मा होनबावनांगौ लुक दिस इज दा लुक सोरबा फसायोबा बुंनानै लाखा माने दुगैनाय सिगां माबा सेटिंस लोंसै आरो स्टिंस माने बाव स्टिंसआ गोमो दानि लेटेस्ट मडेल बियो गोजासोमोन ना हानलायबाय नै दांफेरनो मोना दिनै फार्स्ट टाइम खेबजा मोनगौमोन ना बेटारि दंनायमोनब्ला ओरैनो हरलाय फाग्ला ओमफ्राय नोंथांमोननो मिउजिक देखायसांनाय नैबेनो आरो दैखरनिफ्राय दै गनाया बयनिबो भिडिअ नुखाबाय गोदोनो वाव लुक दा माने सिगाङाव बे दैया बांसिन गयोमोन आरो दा लिक जाबाय बैजों बै नैबे सिखानायखौ नुदोंना बेजों लिक जाबाय आरो नायनो हागोन नाय दिस इज लुक नाव आइफन नङाना नङाबा सोमजागौमोन सिंखौ देखायनो हानाय नंला आं बेनो आरो ओमफ्राय दसे थानानै जों बेयाव गग्लनोसै एसे दुगैनोसै बेटारि गैयै डिसिलार लाग्राखौ मा होनो दुखुजोंनो दुगैलासै डिसिलार सार्ज गैयैनि नायदोब्रा पजिसनफ्रा बेटारि दंनायमोनब्ला बेनो सार्ज फोजोबखागौमोन बिदिनो ट्रायल खालाम बोरो लाफिनलाय what the look this is the grapher man this is photographer now I'm going now this is not battery this is not DSLR wow hey बिथाङा सेल खालामगोन जायनो नांगौ 5000 फर सेल आसोल नैबे फर सेल लिरना लादोलै नोङो बायोबा बेबो 5000आव दं गाइस फर सेल होद डिसिलारखौसो होनदोंलै नोंखौ होनदां केमेराखौ होनाखैसो केमेराखौसो होनदोंब्रा नेगेटिभ साननो नाङा माने केमेराखौसो फर सेल होनदों जोङो बोरो मारै जायो होनदों मारै खालामबा मा खालामखो नों मा खालामदों लावलायबावसो होनलाय ओरै सासे दं मानसि खिनाय खेबग्रासो ग्राफारानो खि खेबग्रा गाफार होनदों नामा ग्राफारा सालाय गिदिंलायसै गलमं गोदावसैलै आं नै औ पानि आलावसै दुगैबाय नै गाइस खर'
मोजांलायो दैया बिराद गुसु आरो ओमफ्राय जोंनि कुलेनाव मानो दुगैनो हासुनाय जमा थानायसो कुलेन दैया नङा बेफोरबायदि नेचारेल दैयाव दुगैनांगौब्रा इ कुलेनाव दुगैनाय माने मानसिफोरनि हासु दैयाव दुगैनायखा आरो ओंखायनो जोंनि बेबायदि बिदि बोहैनाय दैयाव दुगैनांगौ मा गुवाहाटि थांनानै दुगैलायहैनांगौ फाग्ला बेयावनो बरिया बे इक'लेनि दैखौ मोजां मोनदों नोंसोर गोथां जानाया हासु दैजोंसो मा जानायलाय बेबा ओंखायनो जों दा नैबे दैखराव दुगैबाय आरो फ्रिज थान्दा हाजो खर'निफ्राय बोहैबोनाय दै बिराद गुसु नंगौना नङा खिथा इक'लेनि दैयाव मा थायो होनदोंलाय आदैयाबो इक'लेनाव दुगैना फैनाया बावाखै नेचारेल इक'लेन जोंनि जायगानिब्रा जोंनि जायगानि इक'लेनसो बे नङा वा भिउफ्राथ' मा सेरनो आयौ आइफन मोनथाय बिफोरलायखागौमोन आरो माने दैखराव हाबनानै दुगैफेरनो मोनाखै नोंसोर दिनै नायदो माबायदि दुगैयो इक'लेनावथ' बेफोरबायदि दुगैनो मोनालै नायब्रा नेचारेल सिंनिफ्राय गबोनाय दै फुवा दै सिङावनो मा बुंबावनो फार्स्ट टाइम नैबे दैखराव दुगैसै हाबसै आयौ जायोबो Ale gosla kan ba. Joy susu mau boleh dah. Hei kala barang itu hap. Wah, थैबाय सानदों दैखौ गलांनानै थैया बर'आ Danger. Ayo फाग्ला बेखौनो दिनबाय नामा मबाइला Danger deh. नै हाबबावसै गोबाव थानांसै Hei kala, faigan. Aduh, fakal. Wah, gila semuanya lah. Ini toblolai deh, gojaङाखै ए थब्ल'लांलाय गैला बे आइखोम सिखारनो खाला बे हाबलांबाय गैला नुहुरबावला आयै ए बारनबायलै नों हाबनो हायालै बेखौ हाबनो हाया नों हाबनो नागिरबाय नामा हाबबाय जोंना आदैया फाग्ला गाखोबोनो रोंनाय नङाबो आखाइखौ बोखारखाबावा गिजाया आखाइखौ बोखारखाबावा मिथिबाय बन्द' जालाय बेखौ दैया मिथिबाय थैजोबनाय माथो आखाइखौ बोखारखाबावा गिजाया हाबलांना गिजाया ओरैनो दाहरदोब्रा ओरैहा दिस्लार लागायासै हास्ला हाला देब्रा मोजां खेबलाय माबायदि पजिसन थायो बेखायनो बे जाम्बा खिखेबग्रायालाय मा रोंनो खिखेबग्रा गाराफोरालाय नोंथांमोना इक'लेनाव दुगैबा बेफोरबायदि साफुनबो फुननो मोना सजोब्बाय जोंनि नेचारेल इक'लेनाव दुगैफै बिराद गुसु दैयाव दुगैनो मोनगोन नोंसोर हजों दुगैयोबा फुदुंनाय बादि दै केमिकेल लगायनानै दुगैनो मोनगोन आरो मालाय गाखोना बारजुमगासिनो नै जमा खाथिनायावसो दुगैनो मोनगोन गाइस बेखौनो खिथाहरनाय जाबाय आं जोंनि दैखराव दुगैफै नैबे आथियाबारि थिनालि साहा दं खावसि बाजार बारनानै आरो लकेसना ओमफ्राय बोसोरफ्रोमबो फैबाय थाखायो आं बाव दुगैफैयो आदा मेगन हाबबायलै दैया मोजाङानो बिराद थान्दा ओमफ्राय ओरै जायो आरो ओरै माने मानलुयो एसे नंगौना नङा ओमफ्राय जाय फैयो दुगैफैबानो जाबाय जोंनि खावसियाव ओमफ्राय मैदेरबो ओंखारो मिथिबाय सम जायगाया देन्जारखा मिथिबाय ओमफ्राय आंनाव बिराद मानलुबायलै बिराद खुरलु मोनबाय आं दैया मोजांथारना दैयाथ' बिराद खोल ओमफ्राय बिनि आखला बिराद गाज्रि आरो मा बुंबावनो अबेसो बावनो फुजा होयो प्रसाद होयो ओमफ्राय बे माननो मोनामोन आरो दैया जि मानोसो अब्ला गाइस नोंथांमोना दिनै नैबे दैखरखौथ' नुखाबाय बोसोरफ्रोमबो दै गग्रा आरो खोनानो मोनदों बे दैखराव माने केमेराया माबायदि नुदों मोजां नुदों बे दैखराव केमेराया माबायदि नुदों बरिया बेखौनो बुंनो सानदों
ओमफ्राय खोथाया बे नङा आरो थारमाने बे रायजो मेसेङाव बे दैया रानो नालाय बे गामियाव दैयानो थाया होननाय खोनादों आरो रावनिबो दैखरनि दैया थाया ओमफ्राय नैबे गंसे दैखर जायबा बाव दुगैयो बे जाम्फै गेजेराव दं आरो बे दैखरा बे दैखरनि दैखौसो गामिनि रायजो राजाफ्रा बेयाव रोगानानै जायो होननानै खोनानो मोन्दों आङो ओमफ्राय मा बुंनो गाइस बेनो ओमफ्राय बे दैखरनि दैया राना आरो थालायाव थायो बांद्राय रानद्रायाबो नङा राननानै थालायाव थायो ओमफ्राय गामि ओनसोलाथ' रानजोबखायो फुरा जोंनि जायगा खाथिसिनाव दै गैया होनबा नैबे गामियावनो ओमफ्राय नैबे दैखरनि दैखौनो जायो ओमफ्य जों बावनो हाबो दा ओमफ्राय बे हाबनाया गगारफिनजोबखायो आरो नै नाखौजोबखायो नालाय मोदायासो नारनो हरो सानगोन बे जाम्फैनि दै बोहैनानै सिङाव अभार वाटसो जाबाय नालायथ' बे फुवा गखागोन नङा नङा ना मोदाय दं खोन्थालाय दाउ नाङा खिन्थु आं सासेजों फुदों गाइस दाउस्रिया बोरै दुगैयो आं खिथानि दाउस्रिया ओरैबायदि दुगैयोना नोंसोरो दाउस्रि दुगैनायखौ नुफेरबाय दाउस्रिया ओरैबायदि दुगैयो बिदि दुगैयो दाउस्रिया केमेरा खारो फाग्ला जागौलै अब्ला दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो दोनसै नोंथांमोना नायनानै भिडिअखौ माबायदि मोन्दों माबायदि होनना कमेन्ट खालामबानो जाबाय आरो जाय लाइक शेयार खालामना होदो आरो साबस्क्राइब खालामनायफ्रा खालामदो ओमफ्राय चेनेला बिराद डाउन जानानै दं गाइस नोंथांमोना सोरबाफोर साबस्क्राइब खालामखानायाबो नटिफिकेसन थाङाखैबा आनसाबस्क्राइब खालामदो आरो साबस्क्राइब खालामफिनदो अब्लानो बास गासिबो जाबाय अब्ला दिनै भिडिअ बेखिनियावनो फोजोबसै नोंथांमोना नायनानै इन्जय लाबाय जानांगौ आरो मोजांखौ मोनाखैबाथ' मा बुंबावनो बेनोसै नोंथांमोननि गोसो अब्ला भिडिअखौ आं बावनो फोजोबसै नोंथांमोना नेक्स्ट भिडिअखौ नेनानै थादो थाबैनो डेन्जार भिडिअ फैगोन माबा नुना आया मानोबा माखौ